Hello, खुलुमबाय बयनिसिमबो गुड इभिनिं टू ऑल वेलकम बैक अगेन लोगोफोर फिन खेबसे चेनेलाव बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय तो जायफोरा इन्टारेस्ट मोनो निश्चय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा भिडिअखौ नायाब्लाबो जागोन आरोना तो बिदिब्ला लोगोफोर आङो मोननैसो आपडेट्स लानानै फिन खेबसे आंनि चेनेलाव आङो फैफिनबावबाय समायाब्लाबो तो जायफोरा मोजां मोनो निश्चय नायलांनो हागोन आरो बोथोरा एसे थान्दा दिनै हांसो आरो बेबायदिनो खुमब्रा हांसोजों दिनै मुदुमफुल बेबायदि जानोसो एसे थान्दा थान्दा ना बोथोरा गरम गरम बेदरफोरखौ एसे जानो लुबैयो आरोना तो जियानो हक लोगोफोर फिन खेबसे आपडेट्स लानानै फैबाय जोंनियावहाय बेबायदिनो गरम गरम आपडेट्सफोरखौ नुनो मोनगासिनो दङ तो आङो एसे आपडेट्सखौ होलांदिनि आरोना तो जोङो बयबो मिथिखानाय आं बेबायदि मिथिखानाय आपडेट्सफोरखौसो लानानै फैनाय जायो आरोना जियानो हक गिबिसिन दिनैनि आपडेट्सआ जाहैबाय जोंहा बेबायदिनो CM AAA तो जायफोराहाय रिएप्लाइ खालामनो वेट खालामदोंना तो समा सफैसिगोन जोङो 5 अक्ट'बरनिफ्रायनो बेबायदि जोङो एप्लाइ खालामफिननो हागोन तो जायफोरनो नांगौ आरोना तो एप्लाइ खालामनो हागोन बेबायदिनो जोङो 75,000 रांफोर जोङो मोननाय नुनो मोनदों निश्चय एप्लाइ खालामनो हागोन कम्पिटिशना बेसेबां जायो बेखौ मिथिला आरोना तो जोङो नायनोसै आरो जोंहा बेबायदिनो गुबुन मोनसे आपडेट्स दंबावो जिथुनिखि ट्रेन्डिंआव दङ लेटेस्ट आपडेट ना जोंहा बेनो जाहैबाय दुर्गा फुजानि सिगां तो जोङो मोनगोन जाहैदों PM किसाननि 18 जिथुनिखि इनस्टलमेन्ट तो जोङो बेखौहाय मोननो थांगासिनो जोङो नेनानै थायोब्लानो जाबाय जायफोरना बेबायदिनो पेन्डिंफोर दङ ना तो जोङो पेन्डिं थानाया एसे बांसिनबो मोननो हागौ आरो सोरबाया बेबायदिनो 2,000बो मोननो हागौ आरोना तो जोङो वेट खालामोब्लानो जाबाय आरो बेबायदिनो जोङो टाइमा फैनाय लोगो लोगो एकाउन्टखौ जोङो चेक खालामोब्लानो जोङो फैसाखौ जोङो मोननो हासिगोन आरोना तो जोंहा बेहाय चेक खालामनानै नायनो हाखायो जोङो जेब्ला वेबसाइटआव थांगोन बेवहाय जोंहा FTO प्रसिडा जुदि बेवहाय बेबायदिनो ES जायोबाथाय जोङो बेखौ मोननो हायो आरोना तो वेट खालामोब्लानो जाबाय जियानो हक बिदिब्ला गुबुन मोनसे दिनैनि आपडेट्सआवहाय जोङो थांबावदिनि जोंनियाव बेबायदिनो गरम गरम आपडेट्स फैगासिनो दङ जोङो गोबां दिन सिगांनिफ्रायनो बेबायदि नुबोगासिनो दङ लटारि जोंनियाव बेबायदिनो खेलाफोर जायो बेबायदि टिकेट्सफोर फानो ना तो जोङो आजिखालिथ' आरो बेबायदि थांलायनानै बायनो गोनां जोंहा गोनांथि गैया नङा होमब्ला जोङो काउन्टारसिम थांनो गोनां जोंहा दरकार गैया तो जोङो दिनै मबाइलावनो मोनो बेबायदिनो जोङो गुगोल पे फन पे बायदिसिना ना जोङो अनलाइन पेमेन्ट खालामनो हायो आरो बेबायदिनो टिकेटफोरखौहाय जोंनो साफायनानै बेबायदिनो वाट्सएपआव हरो तो जोङो मिथिनो मोनदों दिनैहाय मोनसे बेबायदि निउस जोङो नुनो मोनदों बेबायदि लटारिफोराबो बन्द जानो थांगासिनो दङ नामा तो आङो एसे क्लिप्सखौ दिन्थिनानै होगोन नमस्कार मैं प्रणीता सुटिया লৈছো এটা ডাঙৰ খবৰ কোনো ধৰণৰ লৰত্ন লটাৰী এতিয়া পাতিব নোৱাৰিব ৰাজ্যত কোনেও লটাৰী অনুষ্ঠিত কৰিব নোৱাৰিব প্ৰশাসনৰ অনুমতি সাপেক্ষে হওক বা অনুমতি অবিহনে হওক লটাৰী অনুষ্ঠিত কৰাত সম্পূৰ্ণৰূপে নিষেধাজ্ঞা আহি গ'ল আৰু উচ্চ ন্যায়ালয়ে এই গুৰুত্বপূৰ্ণ নিৰ্দেশনা জাৰি কৰিছে যে কোনো ধৰণৰ লটাৰী এতিয়াৰ পৰা ৰাজ্যত পাতিব নোৱাৰিব অনলাইন হওক অফলাইন হওক কোনো ধৰণৰ লটাৰী ৰাজ্যত এতিয়া অনুষ্ঠিত কৰিব নোৱাৰিব निश्चय नोंथांमोनाहाय क्लिप्सखौ नुखाबाय जानांगौ आरो बिनिफ्राय बुजिबाय जानांगौ तो बन्द जामारगोन नामा तो कमेन्ट्स खालामोब्लानो जाबाय एसे मिथिनो मोनगोन जोङो समजों लोगोसे बन्द जामारोना जामारा तो नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामोब्लानो जाबाय आरोना मोजां जागोन ना जाया बन्द जानायावहाय तो बिदिब्ला गुबुन मोनसे बेबायदिनो आपडेट्सआवहाय थांबावदिनि बे आपडेट्सआ जाबाय बेबायदि मामायाहाय आवगोलावनो फोसावनानै होलांखादोंमोन ना जोंहा नैबे रिं जिथुनिखि माइक्र' फाइनेन्स तो बे माइक्र' फाइनेन्सनि रिंफोरखौहाय बेबायदि आइजोफोरनो ना तो महिलाफोरनोहाय जेरावनाखि बेबायदि माफ होगोन होननानै बेबायदि फोसावदोंमोन आरो बिनि उनावहाय दिनै बेबायदिनो जायफोरा फैसा खांनो फैयो ना तो एजेन्टफोराहाय बेबायदि रिंफोरखौहाय दिनै लांनो फैदों जानांगौ निश्चय आरो मोननांगौखौथ' बिसोरो खांनो फैखागोन नङा होमबा तो दिनैहाय जोङो मोनसे बेबायदि निउस नुनो मोनदों जेरावनाखि बेबायदि धर्नाफोर होनायखौहाय तो आं बेखौबो एसे क्लिप्सखौ दिन्थिनो सानदों
সমষ্টিৰ বিধায়ক ৰূপেশ গলা ডাঙৰীয়াক আমি প্ৰশ্ন কৰিবলৈ আহিছিলোঁ আইসকলৰ যি মাইক্ৰ'ফাইনেন্সৰ ঋণ আমাৰ এই মুখ্যমন্ত্ৰীয়ে কৈছিলে পূৰ্বতে এই আইসকলৰ যি মাইক্ৰ'ফাইনেন্সৰ ঋণ সম্পূৰ্ণৰূপে মাফ কৰিব কিন্তু ক'ত আজিলৈকে কিন্তু মাইক্ৰ'ফাইনেন্সৰ ঋণ মাফ কৰা দেখিবলৈ পোৱা নাই আমি তেখেতক সুধিবলৈ বিচাৰিছোঁ ঋণ ৰেহাইৰ নামত বহুত ভুৱা পত্ৰ দিছে আমাৰ হাতত প্ৰমাণ আছে আমি প্ৰমাণ লৈ আহিছোঁ আৰু মাইক্ৰ' ফাইনেন্সৰ মেনেজাৰ গৈ আমাক ঘৰে ঘৰে টৰ্চাৰ কৰিছে পইচা লুটিছে এগৰাকী মানুহৰ পৰা ৩৫০০ ৪,০০০ পইচা এনেকুৱাকৈ ৰাতি দিন চিন নাইকিয়াকৈ এনেকুৱাকৈ আনিবলৈ লৈছে সেইটো কাৰণে আমি উপায় নাপায় ইয়াত আমি ধৰ্ণা দিবলৈ আহিবলগীয়া হৈছে আজি আমি ইয়াতে আহিছোঁ ৰূপেশ গোৱালাৰ ঘৰ ঘেৰাও কৰিবলৈ আহিছিলোঁ আমি গণতান্ত্ৰিকভাৱে আন্দোলন কৰিবলৈ আহিছিলোঁ আমাক ৰাস্তাতে বাধা কৰিছে তো जोङो नुनो मोनदों बेबायदि धरनाफोर खालामनायखौ मा जायो बन्द'सो जागोन ना मा जायो जोङो बेखौहाय समासो जोंनो बेखौ खिन्थागोन बा जोङो मिथिनो मोनगोन आरोना तो जियानो हक लोगोफोर आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै दिनैहाय बेसेखिनि भिडिअखौनो लानानै फैदोंमोन बोथोराबो जोबोद थान्दा हांसोजों माने मुदुमफुलसो होख्लायनांसिगोन बायदि मोनबाय आरोना तो एसे देहाया गरम जानायनि थाखाय तो जियानो हक लोगोफोर आङो बेसेखिनि आपडेट्सखौनो दिनै लानानै फैदोंमोन तो स्पेसियेलि आङो गोरोन्थिफोर बाथ्रा शेयार खालामफ्लांदोंब्ला तो नोंथांमोना अननानै आंखौ निमाहा होयोब्लानो जाबाय आरोना आं बेसेखिनि भिडिअखौनो लानानै फैबाय गोजोन्थों बाबाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो हमगोन